लावनायफ्रा बेसेबां? नोंनि थानायनिबो 1.5 इन्स बारायगोन। बेसेबां बारायगोन? 5 इन्सिबा ओमफ्राय 1 इन्सि 6 इन्सि बिदि जाहैबाय आरो ने? औ, जेनेबा। हेलौ गाइसमोन, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय गोदान भिडिअआव। दिनै सावरायगोन आङो ब्लेक कब्रानि सोमोन्दै बाजै सम्फाजों। लोगोफोर, नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ। बाजैनाव हरदोंमोनलै, ब्लेक कब्रा फानग्रा बाजैनाव, बाजै सम्फानाव। फनखौनो हमाखै माथो। हेलौ, ए माबासो रायलायनो नागिरदोंमोन ब्लेक कब्रानि सोमोन्दै एसे। एसे रायलायनो नागिरदोंमोन आरो। Call is now being recorded. औ दे, मोनगोन दे। ए, ओमफ्राय बेस्थ'मोन नामा एसे? बेस्थ' माने औ, बे माबा पार्सेल होफैदोंमोन आङो। ए, ओमफ्राय बाजैया अबेनिथाय? चिरां। ए, चिरांनि। ओमफ्राय चिरां मा जायगानि? मा? चिरां मा जायगा? बुगुरि, बेंथलावगुरि। ए। नोंलाय? आं नै माबानिनो, चिरांनि बिजनि साइडनिनो। ए, आं बङाइ फैगासिनो दं नांगौबा। ए, बङाइथिं फैदों दा? औ। ए, ओमफ्राय बोरै? मा? ओमफ्राय बोरैथाय माबाफ्रासो मुलिफ्रा? मोजां मोजां। ए, फोननायफ्रा फिसाफोरखौ गिदिर खालामनो हायोना ने? औ, फिसाखौ गिदिर खालामनो हायो। गोलाव हिनजाव दं ना गैया? माबोरै? हिनजाव दं ना गैया? हिनजाव गैया। मा? हिनजाव गैया। ए, बैसोआलाय? बैसोआ 23। ए, लांफैनो हागोन नांगौबा। ए, ओमफ्राय एसे दा रायलायनो हागोन ना ने फनाव एसे? औ, रायलायदो दे, आं गारियाव होनो। फोननायफ्रा बोरै बोरै फोननाय, ओमफ्राय बेसेबां सम? नों लोगो मोनब्ला आं खोन्थाजोबखागोन मुलि लांफैबानो। ए दे, फनाव एसे रायलायनोसै। माबायदि फुनो, माबायदि मोनो। फनाव। आं भिडिअ'आवबो होखादों जेनेबा मासाज भिडिअ'आव खालामनानै नायनानैथ' मासाज अइल। भिडिअ'आव नायनानैथ' हरदोंमोन आरो आङो। बेसेबांसो लाबोला? मासाज अइल बियो मोना फुनाखौ। भिडिअ'आव बुजिजोबैखाय फनखौ हरथाबाय आरो आं बाजै। औ, दे दे। ओमफ्राय लावनायफ्रासो बेसेबांथाय? मा? लावनायफ्रा बेसेबां फोन? नोंनि थानायनिबो 1.5 इन्स बारायगोन। बेसेबां बारायगोन? 1 इन्सिनिफ्राय 1.5 इन्सिसिम बारायगोन। ए, दा जेनेबा आंना 5 इन्सिबा ओमफ्राय 1 इन्सि 6 इन्सि बिदि जाहैबाय आरो ने? औ, जेनेबा ने 5 इन्सिबा 6 इन्सि 7 इन्सि जाहैबाय। ए, मथायालाय बेसेबां जायो? मथायाबो बिदिनो देरगोन। ए, मथाबो गोलावाबो बेबो बारायगोन, बेबो देरगोन आरो ने? औ। बिदियालाय मोजां ना एसे? औ। बेसेबांसो गोबाव टाइम नांगौथाय ओमफ्राय? मा? बेसेबांसो गोबाव टाइम नांगौ? बेखौहाय मास 3 बाहायनांगौ, मास मोनसेयावनो आन्दाज मोनगोन। ए, मास 3आव ओमफ्राय बे मुलिया थैजोबगोन ना खननैसो? मास मोनसेनि मोनसे। मास मोनसेयाव मोनसे ने? औ। ए, दामासो बेसेबांथाय? 1200 नों लांफैबा। ए, 1200। दे। औ। लांफैदो ना लांफैदो। ओमफ्राय हिनजावफोरनियावलाय जागोन जाया सोंथिनदों आरो सासे मानसि। हिनजावफोरनिया? औ। हिनजावफोरनि देरनायनिया? औ, हिनजावफोरनिया गोजौनि देरनायनिया। ओमफ्राय जोंनि मुलिया सफैथ'वाखै, दा मोनायाव खबर ला। बोरै? दिनै नालाय गाबोनसो सफैगोन मुलियानो आंनाव। ए। दे। औ दे बाजै। गाबोन खबर लादो, औ दे। ओमफ्राय बाजै, आं माबाबा मा होनो फन हरफिनगोन दे। हेलौ, कल एन्डेड। गाइसमोन नै। बाजै सम्फाजों बाजै फन सम्फाजों। रायलायदोंमोन ब्लेक कब्रा। बे खब्रानि एसे सोमोन्दै रायलायदोंमोन आरो ओमफ्राय नै बाजैयाथ' मोजां मोजां बुंहरबायानो देरनायफोरखौ आरो मथा जानायफोरखौ एसे मोजां मोजां, ओमफ्राय दा जासिहरदों आरो ओमफ्राय। दाहाय लायनोसै जों। दाहाय नङाबा गाबोनफोर लायनोसै आरो 5 इन्सि दंखायोमोन आरो ओमफ्राय एसे बारायनो रोङो फोनबा। 6 इन्सि। मथायाबो एसे मथा जायो जाहैदों। नोंना बेसेबां मोनलाय मथाया? मथाखौ बेसेबां मोननांगौ? बारा गिदिर नङा मथाया एसे आरो एसे जागोन आरो मथाया। बाजैजों एसे मोजां रायज्लायनो मोननाय जायासै आरो बाजै दा बेस्थ' दं होननायखाय, ओमफ्राय दा रायज्लायजोबनाय जायासै आरो ससेल' जाबाय आरो लोगोफोर। नोंसोरबो लायनो हागोन। नोंसोरबो लायनो हागोन बाजैनाव फन खालामनानै। बाजैया नाम्बार होखादों आरो बै फेसबुकआव भिडिअ'आव। 1 ओमफ्राय इन्सि देरदेरो, 1 इन्सि लावदेरो। ओमफ्राय जोंबो बेयाव नायनानै 1.5 इन्सि। जोंबो बेयाव नायनायसो कलिं खालामदो आरो लोगोफोर, बाजैनि नाम्बारखौबो मोनो। ओमफ्राय सम्फा आरो फन खालाम। बाजैनि नाम्बारखौ एसे देखायना होदो। नै बेनोमोन फार्स्ट टाइम। नै बेनो, नै फार्स्ट टाइलानो बेनो आरो। नांगौबा फन खालाम लोगोफोर, आंबा नांगौखाय नै फन खालामबाय। सय जानायनि। दोनथ'सै लोगोफोर, बिदिबालाय नांगौबा फन खालाम बाजैनाव। बाय बाय लोगोफोर।